सामफायाव दुगैनो फैबाय जोंहा सामफायाव सानैजों वाव फैदो दुगैसै हेभिखानो दैया फैदो दुगैनो फैदो मानसिफोर हेभिखानै खिया माथो खोनाबाय फंबायमोन नोंसोर गारि गेरेजआव थाहैनो मानो फैसा खामायनो हाया नोंसोरो माने बिन्दास बेरायखांनानै जेब्ला फैसा गैला अब्लानो कम्पानियाव सिकिउरिटि मावनो थांनोसै नोंनि लाइफ गैयाथ' सिकिउरिटियाव फंबायमोन नों मा सोलोंनो नों बोरायनानै मावनो हायाबानो लोमजाबानो नों सिकिउरिटि मावनो हाला बुजिद' फिउचारखौ नाय फंबायमोन आंनि बाथ्रा खोनासं नोंसोरनि बागै आं बिराद मोजां बाथ्रा बुंगोन नोंनि लाइफखौ नाय फिउचारखौ नाय नों दिनै नोङो 3 बोसोर 4 बोसोर फैसा गैयालासिनो नोङो गारि गेरेजावबो मावनानै था बेवहाय फिउचार दङ थैजासिम बुजिद' फिउचारखौ नाय फंबायमोन आंनि बाथ्रा खोनासं नोंसोरनि बागै आं बिराद मोजां बाथ्रा बुंगोन नोंनि लाइफखौ नाय फिउचारखौ नाय नों दिनै नोङो 3 बोसोर 4 बोसोर फैसा गैयालासिनो नोङो गारि गेरेजावबो मावनानै था बेवहाय फिउचार दङ थैजासिम